गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोन कनसिपिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर आं भिडिअ बानाया दिनैसो माने भिडिअखौ एक्जाक्टलि माने हगारनाय जादों आरोना लोगोफोर एसे नायनानै सापर्ट खालामदो लोगोफोर आंनि साबस्क्राइबफोरखौ गासैखौबो माने आंनि गोसो गोरबो माने कंग्रेचुलेसन बा एसे निमाहा बिनानै थाबाय गासै अडियेन्सफोरखौ माने आङो थाब भिडिअ हगारनो थाखाय लोगोसे आं दिनै माने भिडिअखौ लाफिननाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद गिख्रंथाव जाथाय लोगोफोर मा बुंनो लोगोफोरना गावबा गावनि लोगोबाबो माने एकदम माने फोथायजायि जालांबाय आरो लोगोफोर दा बावैसो माने गरम मोनसे भाइराल जाबोलायबाय आरो ओरैबायदि माने गावनि लोगोखौनो माने हांसोखौ बुथारखांनाय लोगोसे माने हांसोखौ एवैनि थाखाय माने लोगोखौ माने सानै लोगोखौ माने गलाब बर' होनना मानसिया माने गुलि माने गावदों होनना बुंदों आरोना लोगोसे ससे भिडिअ क्लिपबो होगोन नोंथाङा ससे भिडिअ क्लिपबो नायलांबानो जाबाय मेडिकल কৰিব লাগে ইমিডিয়েট অলপ উত্তেজিত নহব আমি আৰু হাতৰ খেদে গুলি মারছে আমি টোংলা সাইডত হৈছে টোংলা সাইডত হৈছে আমটো বুঢ়া স্যার আৰু এই দুপাই আছে নহয় দেৰি হৈছে স্যার বডি আৰু সাইডত ঠিক আছে গাড়ী পিনে গুলি লাগে लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना बोरै मोनखो नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट सेक्सन खालामबानो जाबाय लोगोसे बेखौनो आं बुङो कि निजिनि लोगोब्लाबो माने एकदम माने फोथायजाथावै माने एकदम गिख्रंथाव जाथाय जालांनो हमदों माने निजिनि लोगोबाबो माने मा कन्डिशनाव थायो आरो मा कन्डिशनाव थाया बेफोरखौ माने आजिखालि दिनाव माने मिथिनो थाखाय बिराद गोब्राब नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो माने आं बुङो कि निजिनि एकदम नसे माने लोगोब्लाबो निजिनि माने असे बिदा फंबायबो माने एकदम माने बेफोरबायदिखौ माने बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला माने एकदम गिख्रंथाव जाथाया जेनेबा बेफोरबायदि माने जाथावनाङा जाथावै जाथाया जायोब्ला माने निजिनि लोगोब्ला माने फोथायनाया माने एसे गोब्राब जायो आरोना लोगोफोर बेखौनो बुंनो सानो कि गासै लोगोफ्राव माने ओरैनो फ्रियै बा एसे माने पार्टि जानाय बा एसे माने सोरनावबा दाउ बायनानै बा हांसो बायनानै बा बबेबा माने अमा बेदर बायनानै जौ सेरेब लोंनायफोरखौ माने एसे खमायलांनो हम आरो लोगोसे सोरनि दिमागा माबायदि बा सोर मा कन्डिशनाव थायो बेफोरखौ जेबो मिथियामोन ना बेफोरखौ माने आं माने बुङो कि बेफोरबायदि माने पार्टि जानाय होनायफोरखौ गारनो हमलांबानो जाबाय सासे लोगोआ माने गलाब बर' होननाय मानसिया सासे गावसोरनि लोगो बे माने लोगोआ माने हांसोखौ माने बुथारखांनायनि उनाव माने बिसोरखौ माने एवनो थिनदोंमोन जाहैदों बे एवैनि जाथायावनो माने सानै सेंग्राखौ माने जायगायावनो माने गुलि गावनानै माने एसे माने जोखोम खालामना दोनबाय दा लोगोसे माने बे गलाब बर' होननायाबो माने हमजाबाय पुलिसफोरजों एरेस्ट खालामजाबाय लोगोसे दा बेखौ माने थानायाव लांनाय बे जाथाया जाहैदों बुंदों माने टंलायाव जादों होनना बुंदों दै माने आं सासे आदानिफ्राय क्लिपखौ ससे लाना होनाय जादों बेयाव माने थांनानै नायोब्ला ससे सब डिटेलै भिडिअखौ नुनो मोनगोन नोंथांमोना माने नायबानो जाबाय लोगोसे आंखौ माने साननैसोनि गेजेराव माने भिडिअ हगारनो हायैनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं भिडिअखौ दिनैनिफ्राय लाफिनबाय थासिगोन एसे गायनाय फुनायनि दिन जादोंमोन नालाय बेयाव माने एसे बिजि जादोंमोन नोंथांमोना आंबो दा न'आव दंफैथ'यो नालाय बेयाव माने भिडिअखौ थाब लाबोनो हायाखै ना लोगोफोर बेखौनो आं बुङो कि दिनैनि भिडिअखौ आं माने एसेयावनो एन्ड खालामसै लोगोफोर गासैखौबो बर'फोरखौ जों बुंग्रो जाला लोंला ओरैनो फां फुं खालामनानै टाइम पास खालामनानै खना खनला माने एकदमबारे माने पार्टि जानाय बा जौ सेरेब लोंनाय बेफोरखौ गाज्रि हुदाफोरखौ गारलांबानो जाबाय मोनाफोराव माने गिदिरफोर गारलांनो हमबानो जाबाय बांसिन बेकार गथ'फोर दं होनना बुङोब्ला जोंनि बर' समाज बा जोंनि बर' गामिफोराव माने बिराद बेकार गथ'फोरखौ नुनो मोनगोन आरो बांसिन गथ'फोरखौ माने नुनो थाङोब्ला सिख्लायानो जा एबा माने 10-15 बोसोरनि गथ'फोरानो जा 8-9 क्लास बा 8-9-10सिम फरायनाय गथ'फोरा माने ओरैबायदि बेकार आरो खामानि गैखाला आरो बिमा बिफाफोरजों माने हाबा जानो बा बिमा बिफाफोरनाव माने हिन्जाव बिनाय जौ सेरेब लोंनाय बाइक बायनाय आइफन बायनो नागिरनाय बेफोरबायदि बिब्दिनो बेकार गथ'फोर जोंनि बर' गामिफोराव बिराद अफार जाना दं आरो सोर कन्डिशना बोरै जागोन सोर बोरै बहाय थांदो बहाय दा बिनि बिखयनो बुंनो हायोना बिनि बहाय थांनानै बहाय मा बुस्थु लाना फैदो बेफोर माने गाज्रि हुदा आरो जेनेबा बेफोर माने गाज्रि आखुनिखा आरो जेनेबा दै बे माने गाज्रि लाइनाव थांखानायखा माने दा माने संबिजिर जागोन पुलिस बिफाना माबादों नालाय बेखौ माने साइस एन्टे खालामनानै बे मानसिया माने बुन्दुं मोनलायनाय बा एसे गुलि गावलायनाय स्टाइल माने बेलेग हान्जानि मानसिबो जानो हागौ बा बे हान्जानि नङाबाबो बनिफ्राय लानानै बे खालामबो हागौ माने दा सब डिटेल खोथाखौ माने उनाव मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ माने नायनानै एसे मिथिखागोन जानांगौ लोगोसे आं दिनै भिडिअखौ एसेनो एन्ड खालामसै लोगोफोर आंनि बुंनाया सोरनिबा सायाव गोरोन्थि जादोंब्ला बा सोरनिबा सायाव सजाबैदोंब्ला मिलायहैदोंब्ला लोगोसे आंनि बे फंनैसो बाथ्रा बिबुंथि लाखिनायाव माने गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसे एन्ड खालामसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।